दा बेवहाय जोङो 2020नि जाथु जोंनि बिटिआर एकर्ड बे एकर्डनि उनावनो जाय बिथांमोना NDFB आव गोख्रोङै खामानि मावनानै हाग्रानिफ्राय जोंजों फैबाय बाहेराव दा जोंजों ससाइटियाव थाफानानै जोंजों जयै खामानि मावबाय थादों दा बेवहाय जोंहा गोजोननाय दङ देग्लायनि जाथु 33थि मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव जिल्ला दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ हांख्रायहरदों दख'राखौ दा बेवहाय जोङो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों स्पेसियेलि दिनैनि दिनाव मुंख्लंनि न'खरनिफ्राय गार्जेन बिथांमोनखौ जों लोगो मोननानै बिथांमोनखौ जों सिनायथि लालायनो मोनबाय दा जोङो जनाय हालामनिफ्राय जोङो एन्टायार धेमाजि जिल्लायावबो जे जोंनि बर' हारिनि थाखाय जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांनि न'खरखौ जों लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि जा स्पेसियेल गोथार सान मुंख्लं सान बेवहाय जोङो बिबार बावनो मोननानै जों निजिखौनो खोब गोजोननाय मोन्दों दा बेवहाय जोङो सरकारखौ जोङो फरायसा आफादनि जानानै दख'रा फरायसा आफादनि जानानै जोंबो बेखौनो बुंनो लुबैगोन जाय बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय स्पेसियेलि मुंख्लं जोंनि हारिनि थाखाय जे गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय दा बिथांमोननि न'खरनि जा एक्सग्रेसिया जा मोननो गोनां बेखौ जोंबो खावलायगोन जों जनाय दख'रानि जानानै थाबैनो सरकारा बिथांमोननि जा एक्सग्रेसिया मोननो गोनां मुंख्लंफोरनि न'खरा दा बेखौ जोंबो खावलायगोन जे थाबैनो मोननांगौ जिहेथु जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय जोंनि हारिनि थाखाय हाग्रा बंग्रा थानानै दा बिथांमोनखौ जोङो बै बिथांमोननि जा बिथांमोननि सेक्रिफाइसनि थाखाय जों दिनैनि थासारिखौ जोंनो होफैदों दा बेवहाय जोंहा गोजोननाय दङ आरो बेखौनो खावलायगोन जे थाबैनो जेसे हायो थाबैनो जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंना होनांगौ होननानै जों खावलायगोन आरो खुलुमबाय नोंथांमोननि निउस चेनेल बा निउस बिजोंनि गेजेरजों बेखौ फोरमायनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों लोगोसे नोंथांमोननि निउस चेनेलखौ सिगांग्रो बरायग्रोबाय दिनैनि 33थि मुंख्लं सानाव जोंजों लोगोसे जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' गुदि थुनलाइ आफाद जनाय बर' आइजो अनसाय आफाद जनाय दख'रा इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन जनाय दख'रा लोगोसे जोंनि जनाय दख'रा NDFB बारग' NDFB अनसाय आफाद सिमेन्ट NDFB बारग' NDFB अनसाय आफाद जों जथायै जों नैबे हाबाफारियाव जों बाहागो लालायनो हादों दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जों नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव जनाय दख'रानि सिङाव बे हाबाफारिखौ जों लानाय जादों सिमेन्ट आरो जनाय बे हालामाव एक्चुवेलि जोंनि मुंख्लङा सिमेन्ट आरो जनायल' नङा जोंनि मुंख्लङा गगामुग थारमाने धेमाजिनि सिङावनो गोबां दङ नाथाय सिमेन्ट आरो जनाय बे हालामाव जोंनि मुंख्लङा गासै 12सा दङ आरो बे बिथांमोननि जिथुनाखि बावसोमनाय सेक्रिफाइस जिखिनि बिटिआर एकर्डनि MOS जों जिखिनि मोनसे दफा लिरनाय दङ बे दफा बायदियै बिथांमोननि जि एक्सग्रेसिया बेखौ गभर्नमेन्टआ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामना होनांगौ समग्र जोंनि आसामाव जिथु 3,000निबो बांसिन जे NDFB मुंख्लं जादों बे NDFBनि जिथुनाखि बावसोमनायजोंनो दिनै मोनसे बिटिआर एकर्ड जादों बेखायनो बे बिटिआर एकर्डनि MOS बायदियै जि दफायाव दङ बे दफाखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामना होनांगौ बेखौ थाबैनो जोङो जिहेतु BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट जों बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो जे थाबैनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ स्पेसियेलि दिनैनि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौथ' जोङो गोसोखांखानांगोन आरो जों खुंखानांगोनखा जों एकर्ड जालांदों होननानै जोंनि मार्टियार्स जोंनि मुंख्लंफोरखौ जों बावलांनो हाया जों बेखौ बोसोरफ्रोमबो खुंगोन आरो दिनैनि बे हाबाफारिजोंनो लोगोसे जों दिनै जोंजों नांजाबनानै थानाय जोंनि बर' समाजनिनो गासै माहारियारि आफादफोरखौ जों लेंहरनानै जोङो बेखौनो जों सावरायदों जे जोंनि ओनसोलावबो जे जोंहा गोबां माखासे मार्टियार्सफोर दङ बे मार्टियार्सफोरनि फेमिलिफोर जायफोरनिखि न'खरफोर बै न'खरफोरखौ जों लेंहरनानै बिथांमोनखौ जों मोनसे आर'नाइजों मान बावदों गांफा गांफा आर'नाइजों जों मान बावदों बे गांफा गांफा आर'नाइ मान बावनायजों लोगोसेनो जों न'खरजों सावरायलायदों आरो जों आफादफोरनो जों फोरमायलायदों जे जोंनि ओनसोलावबो जोंहा नैबे न'खरा जे जोंहा मार्टियार्स न'खरफोर
बेखौ जोङो आफादफोरनो जों फोरमायलायनो जों बे थांखिखौ लानाय जादों। मानिनां नोंथां आं ओरैबायदि होननो लुबैदों आंनि फिसा खिन्थु आङो साननो थाङोबा शिक्षाखौ मोननानै गावनि फिसाखौ खें खें सानबा जाया शिक्षा होननांगोन समाजनि खामानि मावना हानाय खालामनांगोन रोंगौथि खालामनांगोन आं माबा मोनसे साखरि मोनदों फिसाज्लाया बेखौ दाउ दाउ दुखु होननानै समाजनि फारसे आङो गाथेना दोननाया आंनि थाखाय नंगौ होनना साना आङो आरो आं अरायबो आंनि जिउ थासान्दि समाजनि थाखाय आं मावलांगोन आरो फिसाफोरखौबो आं होनगोन आरो गाज्रि माबाफोर जायोबा बेयाव आं हेंथा होगोन आरो आंनि फिसाफोरा जुदि गाज्रियाव थाङोबा आं बेखौबो बिसोरखौ फोरमायनायनि गेजेरजों मोजां सुबुरुन होगोन आं रायजो राजानि सायावबो होनो समाजनि सायावबो होनो आं सासे शिक्षित जानानै गामियाव जुदि मोजां शिक्षा होनो हायाबा सासे मास्टर जानानै समाजखौ मोजां खालामनो हायाबा आरो टाउन आरो इनिफ्राय गामिनि बे फारागखौ जों लाखिना दोनोबा आरो फोरोंगिरि हिसाबै जोङो जेसेबां मिथिनानै समाजखौ मोजां खालामनांगौ बेखौ जुदि खालामनो हायाबा जों फोरोंगिरि हिसाबै नुजाथिनो बानांगौ आं अरायबो सानदों गोदो जोङो जि जालांबाय बर' हारिया बर' हारिनि जा मावनाय बे हारिखौ आं गाज्रि होना मोजांखौनो मावबोदों नाथाय एसे गोहैलो जादों बिथां ब्रह्मआ उपेन ब्रह्मआ जि मावदों बे थारैनो बिराद मोजां आरो थाबैनो जाना फैदों एसे दिननि भितराव बियो बर'आ एबायदि मोजां लामाखौ नुनाय नङामोन आं दिनै बेखौ गोग्गा बुंनो हायो जे जिमान बोसोर मावबोदों जोंनि खामानिया बहुद साक्सेस जाबोदों आरो बेबो निस्सय रायजो राजानि मावनायफोरा शिक्षित गथ'फोरा सांग्रांथि जानानै जि मावगोन बे निस्सय जाफुंगोन आरो खोलोब खोलोब जानो गोनां जोंहा बहुद मावनो गोनां दोङो बेखौबो मावनो हागोन होनना आं आसा फारियो आं बर' हारिनि थाखाय अरायबो मोजां मावगोन आरो आंनि मेगन सिगाङाव गाज्रि नुनायखौ आं अरायबो होथेगोन बुजायना होगोन मिथिहोगोन इसोरखौ मोजां मोजां बुजायनानै आं बिसोरनो मोजां सुबुरुन होगोन आरो आं हायाब्ला सासे शिक्षित मानसिखौ लानानैबो बुजायनानैबाबो मोजां बिसोरनि गरनखौ आं गारहोगोन दिनैनि धेमाजि जिल्लानि एक्स NDFB आफादनि बिथांमोना जोंखौ खावलायहरनायलाय जों दिनै बिथांमोननि 33थि NDFBनि मुंख्लं सान फालिनायाव जों दिनै बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनायनि गेजेरजोंनो जों बेखौनो बुंनो नागिरगोन जे जोंनि बर'नि बर'लेण्ड मुभमेन्टआव बा बर' आन्दलननि सोमावसारनाय समफ्राव जिमान जोंनि NDFBआनो होन बा बर' फरायसालियानो होन बा जिमानखिनि मुंख्लं जालांदों दिनै बिखेकखे जोङो NDFBनि मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे बिथांमोना बुंदों 33थि बोसोर जाबाय होननानै जों आसा फारिदों बिथांमोना जेरावखि थाया बिथांमोननि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों जों बेखौ गिबियावनो बिथांमोननि आत्मानि थाखाय जों आरज गाबग्रोगोन जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन जनाय दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों बेखौनो बुंनो सानगोन सरकारनिसिम थांनाय जिथु BTR रेकर्ड जादोंमोन थांनाय BTR गोरोबथायाव माखासे थांनानै थानाय जायफोर NDFB एक्स NDFB जालांबाय बिथांमोना हाथियार दोनथ'बाय हाथियार दोननानै हाथियार गथायनानै बिथांमोना बिथांमोननि दफायाव लिरनाय दंमोन BTR एक्टनि दफायाव लिरनाय दङ बेवहाय बिथांमोननो लाम-साम होगोन होननानै बुंखानाय दङ बेखौ जों गभर्नमेन्टखौ थाबैनो होनो थाखाय खावलायगोन आरो लोगोसेयैनो जायफोर जोंनि बर'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खरा दिनैसिमबो थांनानै दङ आरो बिथांमोना जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जायफोर न'खरफ्रा रांनि आंखालाव गोग्लैसोना थानाय आरो जेराव बिथांमोननियाव जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खरफोरखौ
सरकारा जिमान हायो बा बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम सरकार एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा हायो बिथांमोनखौ पुनर संस्थापन होनो थाखाय बा बिथांमोननि न'खरखौ अनसुंहरनो थाखाय जि हायो गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो राहा लानांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ खावलायनो सानो।